खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खाम्फा बरगयारिया देबोरगावआव हाग्रामा महिलारिनि हेंथायै बादायनो हुमखि होदों। अनलाइन गेमिं बिल 2025 आयेन जाबाय। रियेल मानि अनलाइन गेमिं फोसावोब्ला 1 कौटि रांसिम जरिमाना आरो 3 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा। सथियायाव माइ आबाद फोथाराव हाग्रानि मैदेरनि सह बोखांदों। दिग्बै पुलिस थानाखौ मिरुनि नखर बिफाना साबसिन पुलिस थानानि फोरमानलाइ होदों। आसामनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभारनि मुंखौ महाराजा पृथुनि मुङाव दोननाय जागोन बुंदों गिबि मन्थ्रि। गवालपारानि राखसिनियाव इभिक्सन बुलडजारजों सिमफायदों न' बां। गुवाहाटीआव आईसीसी उइमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 नि बेखेवजेननाय मेच खुंगोन। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। मोनसे समाव बिपिएफआ एबसुजों गोरोबनो हायैनि जाहोना खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्म। बिसोरनो बिपिएफखौ एबसु आरो इउपिपिएलजों गोरोबहोआखैमोन होननानै हाग्रामा महिलारिया गले गले अजद होनायनि उनाव बे खेबाव खाम्फा बरगयारिया फिननायजों लोगोसे हुमखि होदों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव मोनसे समनि बिटिसिनि डिपुटि चिफ आरो आथिखाल इउपिपिएलनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिया 10 नं देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिनि हेंथायै बादायगोन होननानै हुमखि होदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय 15 नं काजलगाव बियाबाव बारग' केबिनेट मन्थ्रि चन्दन ब्रह्मनो टिकेट होनायनि उनाव चन्दन ब्रह्मखौ बरायनानै शुक्रबारखालि मोनसे बाइक रेली बानजायो। बे बाइक रेलीआव बाहागो लानानै खाम्फा बरगयारिया हाग्रामानि हेंथायै बिसायख'थियाव बादायगोन होननानै हुमखि होयो। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया मोननै बियाबाव बिसायख'थि गेलेयोब्ला आंबो मोननै बियाबाव बादायगोन। मोनथाम बियाबाव गेलेयोब्ला आंबो मोनथाम बियाबाव बादायगोन। हाग्रामाया जाय बियाबाव बिसायख'थि गेलेगोन आंबो बेयावनो बादायगोन होननानै खाम्फा बरगयारिया बुंदों। इउपिपिएल दोलोनि मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि एमपि रोनगोरा नार्जारियाबो खाम्फा बरगयारिनि हुमखियाव मदद खालामो आरो मोनसे समाव हाग्रामा महिलारिनि आगदा आगसि बारग' मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ आरो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया हाग्रामानि फारसेल' साननाय आरो अहंकारिनि थाखायबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबहैदोंमोन होननानै रोनगोराया नार्जारिया बुङो। अनलाइन गेमिं बिल 2025 मोनसे आयेन जाबाय। हादरगिरि पवना फोसावनाय बायदिब्ला राङारि लेनदेन गोनां एबा रियेल मानि अनलाइन गेमिं बिल 2025 हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सागान होबाय। बुधबारखालि लक सभायाव आरो बृहस्पतिबारखालि रायजो सभायाव सावरायालासे अरेल भटनि गेजेरजों अनलाइन गेमिं बिल 2025 प्रम'शन आरो रेगुलेशनखौ पास खालामनाय जादों। बेनि उनाव शुक्रबारखालि हादरगिरि मुर्मुआ बे बिलाव सागान होनानै गोदान आयेन खालामो। बेनि सायाव मिरु सोरखारा दाबि खालामनाय बायदिब्ला बे गोदान आयेना अनलाइन गेमिंखौ थुलुंगा होगोन। नाथाय रांनि थाखाय गेम गेलेनाय एबा रांनि थाखाय थगायनाया गोख्रोङै होबथाजागोन। बबेखानि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो शुक्रबारखालि बुंदोंदि बे गोदान आयेना जोंनि समाजखौ रांनि बदलै अनलाइन गेमिंनि गाज्रि गोहोमफोरनिफ्राय रैखा खालामगोन आरो स्पर्ट्सजों लोगोसे अनलाइन समाजारि गेलेमुफोरखौ जौगाहोगोन। मख'नो गोनांदि फोसावनायफोरखौ होबथानायनि अनगायैबो बे गोदान आयेना राङारि लेनदेनजों सोमोन्दो थानाय अनलाइन गेम्सफोरजों लोब्बा गोनां मुलाम्फाफोर होनायनि सोमोन्दै बेंक आरो गुबुन राङारि फसंथानफोरनि सायाव होबथागोन। बे गोदान आयेनाव राङारि लेनदेनजों लोब्बा थानाय अनलाइन गेम्सखौ फोसावनायाव 1 कौटि रांसिम जरिमाना आरो 3 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा दं। बेजों लोगोसे फेन्टासि स्पर्ट्स गेमिं कम्पानिफोरनि इयुननि बागैबो सोंलु सिखांदों। बबेखानि बैफोरनि गेजेराव बांसिन कम्पानिफोरा दाबि खालामदों बिसोरो बेटिं, रां थगायनाय एबा आयेन बेरेखा जुवा गेलेनाय बायदि जायखिजाया आयेन बेरेखा हाबाफोराव लोब्बा गैया। फेन्टासि गेमिंआव रांखौ दैथायहरनाय जायो, नाथाय खेंसालायै। बेबादि खेलायाव एसेल' बिबांनि रांनि बदलै मुंदांखा हाथरखि एबा गेलेगिरिफोरनि मोनसे फारिलाइ बानायनाय जायो। बे रांखौ गेलेगिरिनि गुबै
दिन्थिफुंनायनि सायाव बिथा खालामना दैथायहरनाय जायो। जुदि बिसोरो देरहायो अब्ला बिसोरहा लाख लाख रां आरजिनो हागौ। बेखौ थोंजोङै जुवा बुंनो हाया। सथियायाव मासे हाग्रानि मैदेरनि गोथै सह' बोखांनो हादों। सथियानि उफर गरपाल गामिनि माइ आबाद फोथाराव बोखांनो हादों मासे हाग्रानि मैदेरनि सह'। गामिनि रायजोफोरा बोखांदों मैदेरनि सह'खौ। काजिरङा नेशनेल पार्कनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मासे मैदेरा हरखाबै थैनानै थानाय थासारियाव बोखांनो हादों। काजिरङा नेशनेल पार्कनि 6थि दाजाबदेरनाय हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारबोदोंमोन हाग्रानि मैदेरा। रिपर्ट बादिब्ला गामिनि रायजोफोरा दिनै फुङाव हाग्रानि मैदेरनि गोथै सह'खौ नुजेनदोंमोन। बेनि उनाव रायजोफोरा बेनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरो। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा बै थावनियाव थांनानै मैदेरनि सह'खौ बोखांहैयो आरो हरखाब हाग्रानि मैदेरनि थैनायनि बागै नायबिजिरनो जागायहैयो। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै सथियायाव मासे हाग्रानि मैदेर थैनायनि जाहोनखौ मिन्थिनो हानाय जायाखै। हाग्रा बिफान आरो जुनार फाहामगिरिफोरनि नायबिजिरनायनि उनावसो हाग्रानि मैदेरनि थैनायनि जाहोना सोराङाव फैगोन। मख'नो गोनांदि सथियानि खोला बाहागोनि बकाबिलाव साननैसोनि सिगां गुबुन मासे हाग्रानि मैदेर फिसानि गोथै सह' बोखांनो हादोंमोन। मिरु सोरखारनि नखर बिफाना खर'सा आसामनि दिगबै पुलिस थानाखौ बयनिख्रुइबो साबसिन हामसिन थाना होननानै फोरमानलाइ होदों आरो बान्था गथायदों। नखर बिफाना 22 आगस्ट सुक्रुबारखालि गुवाहाटीआव आसाम पुलिस गाहाय मावख'आव गथायदों बे बान्थाखौ। सुबुं सिबिथाइ आरो आयेन बाहायनायनि थाखाय स्टेशननि बाउसोमनायखौ दिन्थिनो हादोंमोन दिगबै थानाया। भारत सोरखारनि नखर बिफाना आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनायाव गावनि साबसिन सिबिथाइ आरो आखा-फाखाथिखौ गनायथि होनानै आसामनि तिनिसुकिया जिल्लायाव दिगबै पुलिस थानायाव साबसिन पुलिस थानानि फोरमानलाइ होदों। गोदान दिल्लीयाव मिरुआरि नखर मन्त्रि बिफानजों दिहुनजानाय फोरमानलाइया रायजोआरि सिबिथाइ, आब्रुथि आरो गोहोम गोनां पुलिसनि थाखाय स्टेशननि रादायखौ गनायना लायो। बेखौ गासै रायजोआव गुबुन पुलिस थानाफोरनि थाखाय मोनसे मानथाखो बानायो। मोनसे जर'खा हाबाफारियाव दिगबै पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिया आसारखान्थि बायदियै आसाम पुलिस बिथोनगिरि गाहायनिफ्राय बान्थाखौ आजावो। बे बाख्नायनाया दिगबै पुलिस मावफारियाफोरनि बाउसोमनाय आरो गोब्राब नाजानायनि मोनसे फोरमान महरै खामानि मावो, जायफोरा रायजो राजानि फोथायथिखौ लाखिबाय थादों आरो ओनसोलाव आयेन आरो आब्रुथिखौ गोख्रों खालामनायाव मख'जाथाव बिहोमा होदों। गुवाहाटी नोगोरमानि GNB र'डआव आसामनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभारनि मुंखौ महाराजा पृथ्वीनि मुङाव दोननाय जागोन। महाराजा पृथ्वीखौ बख्तियार खिलजीनि गाग्लोबनायनि बेरेखायै हेंथा गसंथानायनि थाखाय गोसोखांनाय जायो। फ्लाइअभारनि लावथाइया 4423.20 मिटार आरो बेवहाय मोनब्रै लेन दं। 23 आगस्तखालि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि गुवाहाटीनि GNB र'डआव आसामनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभारनि मुंखौ महाराजा पृथ्वीनि साहसनि उनमोनथाइखौ मान होनो थाखाय दोननाय जागोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बख्तियार खिलजीनि हेंथायै गसंनायनि थाखाय कामरुपनि महाराजा पृथ्वीखौ गोसोखांदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन, जेब्ला बख्तियार खिलजीया नालन्दाखौ फोजोबस्रांदोंमोन, जाय जोंनि गोदो-गोदायनि सोदोमस्रिनि नेरसोन, भारतनि गोसोखौ सिमफायनो हागोन। बबेखानि आसामनि गोथार हायाव कामरुपनि महाराजा पृथ्वीआ साहसजों सिखांदोंमोन आरो बिथांखौ फेजेनदोंमोन, बै गोथार खालामनायनि खिथेर होखारदोंमोन। साहसनि बे उनमोनथाइखौ मान होनो थाखाय आसामनि केबिनेटआ गुवाहाटीनि GNB र'डआव रायजोनि बयनिख्रुइबो गोलावसिन फ्लाइअभारनि मुंखौ महाराजा पृथ्वीनि मुङाव दोननो थिरांथा लादों। गवालपारा जिल्लानि रक्क'सेनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव सोलिगासिनो दं इभिक्सन। बुलडजारनि सोदोबाव मावग्लुंदों गवालपारानि रक्क'सेनि। बुलडजारजों फारसेनिफ्राय सिमफायनानै होदों आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि न'-बां, दखान-गला। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै दखल खालामनाय सन्देहगोनां सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै होखारदों गवालपारा जिल्ला खुंथाया। गवालपारा जिल्ला खुंथाया भाइखान रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामनायनि उनाव दिनै राक'सीनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव इभिक्सन खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि 9 रिंगानिफ्राय गवालपारा जिल्ला खुंथाया रक्क'सीनि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय न'फोरखौ JCBजों सिमफायनानै होखारदों।
गासैबो न' बां दखान गलाफोरखौ जेसिबिजों सिमफायनानै होनाय जादों। आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरनि सायाव रायजो सोरखारा अननाय गैया, निमाहा गैया खान्थिजों मोनसेनि उनाव मोनसे इभिक्सन खालामगासिनो दङ। रायजोआव गासैबो आयेन बेरेखा दखल खालामग्रा थानो हानाय नङा होननानैबो गोख्रों हुमखि होनानै इभिक्सन खालामनायनि हाबाफारिखौ लादों। आरो गवालपारानि राखसिनियाव दिनै बुलडजारनि सोदोबजों गोमखांदों। गुवाहाटीआव इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिल सुंद'यै आईसीसी उइमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 नि बेखेवजेननाय मेच खुंगोन। इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिलआ आईसीसी उइमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 खौ लानानै बावैसो रिभाइज शिड्युल एबा फोसावफिननाय समफारि फोसावदों। आईसीसीनि बे फोसावनायाव बेखौ रोखायै मख'नाय जादों दि जानो गोनां आईसीसी उइमेन्स क्रिकेट वर्ल्ड काप 2025 नि बेखेवजेननाय मेचखौ आसामनि गुवाहाटीआव खुंनाय जागोन। मख'नो गोनांदि देग्लाय बोसोराव जानो गोनां आइजोफोरनि क्रिकेट वर्ल्ड कापआ फैगौ 30 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो गिबि बेखेवजेननाय मेचखौ भारत आरो श्रीलंकानि गेजेराव गेलेनाय जागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि गुवाहाटीआव ग्लबेल उइमेन्स क्रिकेट टुर्नामेन्ट खुंनाया बेनो गिबिसिन आरो बेयो गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सम जागोन। रिपर्ट बादिब्ला बेखेवजेननाय मेचनि अनगायैबो गुवाहाटीआव ग्रुप स्टेजनि मोनथाम मेचखौ थि खालामनाय जादों। ग्रुप स्टेजनि बै मेचफोरा 3 अक्ट'बर खालि इंलेन्ड भार्सेस साउथ आफ्रिका, 7 अक्ट'बर खालि इंलेन्ड भार्सेस बांलादेश, 10 अक्ट'बर खालि निउजिलेन्ड भार्सेस बांलादेशनि गेजेराव जागोन। बेनि अनगायैबो 29 अक्ट'बर खालि जानो गोनां सेमिफाइनाल मेचनि थाखाय जाथावना थावनिफोरनि गेजेराव गुवाहाटीखौबो सायख'नाय जादों होननानै इन्टारनेशनेल क्रिकेट काउन्सिलनि सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।